गासैखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय जोंना माने गामियावनो दिनै आबो आरो बर' सुबुंफोरा बिथांमोना नालांखौ नांजोबदिब्ला जों माने मोसानो नागिरदों आरोना लोगोफोर दायो फिरफिला उरायसिगोनानो आरोना थांबाय थानोसै नै न' खाथियावनोखा मोसानो नागिरदों बिसोरबो बिदिनो इयावनो आरोना दायो थांसिगोन जोंनि बे सेनाव फरायबारियाव जोंनि गेजेर जनाय दख'रानि फिसाजोआ इयाव गालांदों गामियाव हाबनायखौ गोजान खाबाय सोरबा डाबल फैग्राबा बानना लाबोजायो लाजिनाङा बायनांगौसो मालायफ्रा एथ' बानायो ओंखारनांगौ सासे मोजां बोथोरनि नै आखायाबो लाबोआखैनो खोमा फैनायाव दंखायो सोरबा फुङावबानो दायो लायगोन गिबियावनो गोजोन फुंबिलि समनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ गासिबो फुंगा द'थि से बोसोरारि खन्थाइ खौसेथि बर' सुबुं आफाद लोगोसे फुंगा थामथि नै बोसोरसालिया बिगोमा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद गावनि 1 नं फरायबारि बेयाव जोंनि गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि थान्दै मावबादा बेखेवनाय बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि मानगोनां आफादगिरि लोगोसे बोसोनगिरि आब' लोगोसे बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि आइजो नोंथांमोन लोगोसे जोंजों बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय खौसेथि बर' बिबानगिरि नोंथांमोन आरो दिनैनि बे थान्दै मावबादाखौ बेखेवनो थाखाय जोंजों हांख्रायनानै लाबोजानो हानाय मानगोनां धेमाजि जिल्ला मुस्लिमा बिना बर' आब'खौ जोंनि आफादनिफ्राय गावनि सिनायथिखौ होनायजों लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। लोगोसेनो दिनैनि बे थान्दै मुलुगनां बेखेवनायनि सायाव सुंद' बिबुंथि लाखिनो थाखाय आब'खौ गुरैयै खावलायनाय जाबाय। Korai bari,
गामिनि रायजो राजा लोगोसे आइजो लोगोफोर आरो जोंनि जाय मावबादाखौ जोङो जायगा होदों बे फरायसालिनि फोरोंगिरि सार दा जोङो बेवहाय जायगा होनायनि थाखाय जों गासैबो बयनिसिमबो गेदेरफोर बारा जानाय लंपेन्टआ लेथ्रा फुनखाराला Oke, somai dusta. Idian mau main stumbu yang nak. Mami anak membaca. Ya. Seperti yang aku bawa ni. Zip kasihin bazi. Kena zip sih. Bukan terbang mu. Atagi kelar. Anak kali video, Kali video. Enggak pakai gila deh. Mana sih pas deh? Kalau bayi nama lagi mana? Harus gambar lagi nama saya sih bayi dong dong. Bayi tangga itu kan dah. Harus gambar. Mana mama mesti kalau bayi nama saya mana? Ame nama bukan tang saya tang dia bayi. Oh. Oh, bisa tangan ni pun gambar. Mbak beri di sana. Kita style ni sih. Kalau boleh, saling. pasti लोगोसे बुंथिगिरि आरो बायदिफोराव थानाय बांगिरिसा आरो लोगोसे बे समावनो दुमा पार्टी मावथ'नि आथारि मानगोनां समाय महिलारि आरो बे समावनो बाहागो लानो हानाय जोंनिनो बेमा जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गेलेमु नेहाथारि बिपुल नार्जारि आरो बे समावनो बाहागो लाबावनो हानाय जोंनिनो बड'लेण्ड रादाब निउज पर्टेलनि रादाबगिरि फंबाय सन्जिब ब्रह्म आरो बे समावनो बाहागो लाबावनो हाबावनाय जोंनिनो खेराइगुदि बर' फरायसालिनि फोरोंगिरि प्रदेश एम बसुमतारी आदा आरो लोगोसेबाव बे समावनो बाहागो लाबावनो हानाय जोंनिनो खेराइगुदि बर' गामिनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बे समाव जथाय खुंनो लानाय गेजेर जनाय दख'रा खौसेथि बर' सुबुं आफाद आरो गेजेर जनाय दख'रा दुलाराय आइजो अनसाय आफादनि फिरफिला बिहोनाय हाबाफारि बे समाव आफादगिरि बिथां सानैखौ लाइनाव थानानै आवगायबोनो थाखाय खावलायबाय बे समाव बिनि सिगां जोंनिनो गेजेर जनाय दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनानै सिनायथिनि थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आरो बे समावनो गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि मानगोनां मुस्रिमा सुमित्रा दैमारि आब'खौबो गांसे आर'नाइजों बरायनानै सिनायथिनि थाखाय गुरै खावलायनाय थाबाय आखाइखौ बार जाफै खाथियाव फैबाव बे समाव फिरफिला बिरहोनाय हाबाफारि आवगायनो थाखाय खावलायनाय थाबाय आरामसिन मोनदों ओइ सोरखानायो ओइ गनायसो होननानै बोलायबावो हाम
आं सोलाबथ'वाखै नै बोसोरारि जथुम्मा गेजेर जनाय दखरा आइजो अनसाय आफादनि नोंथांमोनजों लोगोसे रायजो राजा लोगोसे बड'लेण्ड रादाबनि रादाब बुथुमगिरि मानगोनां बिथांमोन जोङो दिनै खौसेथि बर' सुबुं आफादा 2014 मायथाइनिफ्रायनो बिटिसि एबा बिटिआरनि रायजोआव जोंनो बर'नो गाव खुंथाय मोनसे नांगौ होननानै खौसेथि बर' सुबुं आफादखौ मोनसे गिदिर जुलियाव जों दानाय जादोंमोन। दाजेननायनिफ्राय बानाय गैया मेंनाय गैया जोंनि दैदेनगिरि बिथांमोना बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै जों खुंगा 6थि बोसोरसालिया गासैबो बिबानगिरि बिथांमोनखौ साखाथियाव फैनानै थियारि थाखाय खावलायफैनाय जाबाय। लोगोसे मुक्त बिबार बावजेनगिरि गेजेर जनाय दखरा कस्ति बर' सुबुं आफादनि मुस्रि रजनि रामसियारि नेहाय आफादगिरि लोगोसेबाव आइजो अनसाय आफादनि बिबार बावजेनगिरि जयाप्रभा मादै बिथांमोनाबो जोंहा दंखायो। बेनिखायनो साखाथियाव फैनानै बयखौबो थियारि जानो थाखाय खावलायबाय। लोगोसेबाव बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोंनिनो गेजेर जनाय दखरा कस्ति बर' सुबुं आफादनि आफादगिरि नेहाथारि बुंथिगिरि बायदि बेयाव थानाय बिथांमोन लोगोसेबाव गेजेर जनाय दखरा दुलाराय आइजो अनसाय आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि लोगोसे बायदि बेयाव थानाय बिथांमोन लोगोसेबाव जोंनिनो बे प्रभा नार्जारि मानैखौबो बिबार बावनाय हाबाफारियाव आवगायलांनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बिनि सिगांनो जोंनिनो बिबार बावजेनगिरि गेजेर दखरा कस्ति बर' सुबुं आफादनि मानगोनां नेहाफादगिरि आदाखौ गांसे आर'नाइजों सिनायथि होनानै बरायना लानो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। गोजोननाय थाबाय। लोगोसेबाव नैथियाव दं जोंहा मुस्लिमा जयाप्रभा नार्जारि मादैखौबो गांसे आर'नाइजों बरायनानै सिनायथि होनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। बे समावनो जोंनि जोहोलाव मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै सिगांनो बिबार बावजेनगिरि आदाखौ फंनैसो बिबुंथि लाखिनानै फोरमायनो थाखाय खावलायबाय। लोगोसेयावनो बिबार बावजेननाय जोहोलावफोरनि मुङाव जोंनि बर' हारिखौ सिबिनानै जिउ बावलांनाय बिथांमोननिसिम गोथौ बिबुंथि लाखिनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। लोगोसेनो बे समाव बिबार बावग्रा बिथांमोनखौबो बावलांबाय थानोबो खावलायबाय थानाय जाबाय। गिबि औ बेबो सैथो होनलायलायदो आरो लावरायखांबाय दायो जोङो डिलिगेटआव दसे नागिरदों मोनसे खावलायबावनाय डिलिगेटआ फिसासो जादों नालाय सानदैनि समा जाबाय
बेनिखायनो थान्दै बिथांमोना जाय जाय फैनानै दंफैयो मुंखौ थिसनफैयाखै बिथांमोना जोंनि बे थान्दै न'ब्लाव फैना मुंखौ थिसनफैनांगौ आथिङाथ' हस्टेल गैला नै बारा गैया हाद्रिजोंनो जाखाया लामायानो थान्दै महरै दैथायहरजानाय थान्दै बिथांमोन जों दा इदिनो गिदिराव दसे थांनाय जाख्रेबनो नागिरदों आरो जाख्रेबनो लाफानांगौ होननानै गुरै गलायबाय खावलायनाय थाबाय स्कुलावसो जादों आरोना दिलिगेदा नै गासिबो लामाखौ इदि खालामनांगौ जों गारि फैबाय भलिबलबो होगोन नामा बेखेवनाय जाबाय फिल्डखौ जागायबाय होनबा बोरैसो सारनि जेरावबो थाबोयो कबिया देरखांबाय अ मेथाइयाबो डेन्जार थांगासिनो बै मोसाजों मेथाइ जानानै आं फैबाय जाहैदों ओमफ्राय इहाबो ओइ बिउटियाबो आजिखालि एसे सोलिबाय नालाय हामलायगिरिखौ सामलायनाय सामलायगिरि मानगोनां बुंथिगिरि आरो दिनैनि बे हामलाय मेलावनो गाहाय नेहाथारि मानगोनां मुस्रि बिमल बर' आदाखौबो गांसे आर'नाइजों बरायनानै सिनायथि होनाय गुरै खावलायनाय थाबाय गोजोननाय थाबाय आरो बे हाबसे समनि उनाव बिथांमोनखौ नुजाथिफैयोब्ला जों सिनायथि होबावगोन मुंलाबा जों बारनोसै मा भाजिया मालाय गोथाव ना जा नों नाम्बार मानो फैदि फन नाला ओइ आलथा बुगार गाज्रि बुगार फैयानोबा गाबोन लाब खालामदो हाय सोरनि इदिसो लाजिदों माथो गुंलेले एसे नुथारदो केमेरायानो मोजां नंला खिन्थु माबागोन बेलेगनि मबाइलाव नुगोन खोमा आरो मेलखौ सामलायनाय मानगोनां आफादगिरि लोगोसे दायसआव जिरायनाय मानगोनां गासै सारमोन आरो गासै नुजाथिफैनो हानाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन संग्राफोरखौबो देखायनांगोन ना जाग्राफोरखौलाय मा देखायनो खस्थ' देखायनांगोन जों बुंनांसिगोन दसेनि उनाव जोंना गेवलां मेल दंबावो रायजोनि गावनि सिनायथिफोरनि थाखाय गुरै खावलायनाय जाबाय जिरायजोब्बाय आरो गावजों गाव सिनायनाया गोजान जालांनो नागिरदों रायलायनो दिनै लोगो नाङा जाहैदों जोंनि गथ'फोरनो मबाइलजों गेलेनानै थायैनो बियो गावनि लोगोखौ सिनाया खाथि खालानि मानसिजों रायलायनो सम गैया जालांदों दा जोंनि दानाय लुनाय न'खर फोसाबनाय दानाय लुनायखौथ' गारबाय होननानै आं माखासे
दा फैसा खामायनो थाखाय जोंनो माबा मोनसे आखाइनि खामानि नांगौ जागोन दा जोङो गाननाय जोमनाय जायनि जाहोनाव दिनैनि बे संसार जानायफ्राव गोदान गोदान माखासे गुलाय गुजाय नुनो मोनो जों मोनसे समाव ओरैबायदि मिटिंआ जोब्बाय आरोना थांसै